खुलुमबाय, आंनि मुङा अनजालि स्वर्गियारी। आंनि अनजालि स्वर्गियारी इउटुब चेनेलाव आरोबाव नोंथांमोनखौ फिन बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। आं दिनै नोंथांमोननि खाथियाव दोंसे गोदान खन्थाइ आवरायनो थाखाय आखायाव लाबावबाय। बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होननानै मिजिंथिनाय जाबाय। दिनैनि आंनि गोदान खन्थाइनि मुङानो जाबाय आंगोनि लोगो। खन्थाइया माबायदि जागोन नोंथांमोननि सायावसो, आरो खन्थाइखौ खोनासंनानै माबायदि मोनो आंनो फोरमायहरबानो जाबाय। फैदो बिदिब्ला आं खन्थाइखौ जागायलांदोनि। आंगोनि लोगो। जिउआव गोबां लोगो मोनबाय आरो मोनदांनोबो हाबाय। सोर मोजां सोर गाज्रि, सोर आंजों माबादि। आंनि दुखुआव दुखु जाफाग्रा आरो आंनि सुखुआव आंजों रंजाफाग्रा। बेखौबो आं जिउनि बे समसिम मोनबोबाय। खायसे खायसे सोदोबफोर सम ओरैबायदि खालामो आंखौ। बिसोरनि रावफोर माब्लाबा ओरैबायदि जायो आं। बिसोरनि जंखायनाय एखनबा आं लाख'नोनो हाया। बिसोर आंखौ ओरैबायदि खालामो, आंनि खुगानि मिनिनाय आं दोनखोमानोनो रोङा, आरो आं बिसोरखौ दाद्रिबो होनो हाया। आं आंखौसो बोराबो मानो खुगा मुथेनो हाया होनना। नाथाय आंदि रोङा बिसोरनि रंजाहोनायाव खुगा फांथेना सिरि निजोम थानो। खन्थाइ एसेनोसै। गोजोन्थों।